जों गिबियावनो जोंनि सिनायथिखौ लानो सानो। आंनि मुङा लकेश्वर बसुमतारी। आं फाथाबारि गोजौ फरायसालियाव 10 थाखोआव फरायो। आंनि मुङा सानसुलि बसुमतारी। आं फाथाबारि हाइ स्कुलाव फरायो। आंनि मुङा मनालिसा हाज'वारि। आं फाथाबारि हाइ स्कुलाव फरायो। आंनि मुङा रबिना बसुमतारी। आं फाथाबारि हाइ स्कुलाव फरायो। आंनि मुङा ग्रिसमा मुसाहारि। फाथाबारि गोजौ फरायसालियाव फरायो। आंनि मुङा गनायश्री मोसाहारि। आं फाथाबारि गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायो। आंनि मुङा अनसुमा दैमारि। आं फाथाबारि गोजौ फरायसालियाव 10 थाखोआव फरायो। आंनि मुङा रिदिंखां बसुमतारी। आङो फाथाबारि गोजौ फरायसालियाव फरायो। आंनि क्लासा 9 थाखोआव फरायो। आंनि मुङा एलिजा नार्जारि। आङो फाथाबारि हाइ स्कुलाव फरायो। आंनि मुङा श्रीकृष्ण नार्जारि। आं फाथाबारि गोजौ फरायसालियाव फरायो। आंनि मुङा श्रीकृष्ण नार्जारि। आं फाथाबारि गोजौ फरायसालियाव फरायो। जोङो गिबियावनो बयनिसिमबो जोंनि आंगो लोगोफोर नोंथांमोन आरो ओरै जोंहा सारिजों माखासे जोंनि बिमा बिफाजों समान दङ। नोंथांमोननिसिम जोङो गिबियाव निमाहा बिग्रोयो। जोंहा गोबां आगजुफ्रा जोंहा मोजां जायाखै। दहायबो दामनाय देनाया गेजेर ससेयाव थाथ'दों, दा बेखायनो सरि, नोंथांमोना जोंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। खुलुमबाय रायजोफोर। आंबो बेखौनो सानो, जोंनि ड्रामायाव गोबां गोरोन्थिफोर जालांबाय। गोबां जोङो मोजां मोजां दिन्थिनांगौखौ जों दिन्थिनो हायासै। जोंनि दामग्रा आगजुफ्राबो माखासे गोबां गोरोन्थिफोर दंमोन, गाज्रि जानानै दंमोन, बेखौ जों मिथिस्लाबाखैमोन, बेखौ जागोन होननानै जों मिथियामोन। नाथाय जोंनि नैबे ड्रामा दिन्थिफुंनायावसो बे जाथाय जायो। बिनि थाखायनो आं रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो निमाहा बिग्रोयो, निमाहा बिनानै लाबाय। दायो जोंनि बे सिलिंखार ड्रामाखौ नोंथांमोना नायनानै माबायदि बुजिखो, माबायदि मोन्थि मोनखो, जों बेखौ मिथि मोनला। जायखिजाया नोंथांमोना जास्ट बिदिल' जानो नाङा। आरो जों दिनै फरायसा हिसाबै जों नोंसिनो बेखौनो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय नोंथांमोननो बेखौनो दिन्थिफुंदों जे सिलिंखारा माबोरै जायो। दिनै नैबेबायदि न'खरनि परिबेस जों थाङोब्लानो जोंनि न'खरा सिलिंखारनि लामायाव फैयो। जेरै बिफाया साफ्रोमबो जौ लोङो, जेरै आथिखालाव दिनै दा थिरनि फाग्ला जाजोब्बाय, जुवानि फाग्ला जाबाय। बेनिफ्राय जोङो गोजानाव थानो नांगोन, जाहाथे जोंनि नैबे सिलिंखारा जोंखौ साग्लोबनो हाया। आरो जौ लोंनाय हुदा जों बेखौबो गारनो नांगोन। रायजोफोर, अननानै जों फरायसा जानानै नोंथांमोनखौ खावलायदों, जाहाथे नैबे जोंनि दिनैनि बे सिलिंखार जाथायाव गोलैया। गोजोन्थों। जोंनि ड्रामाया एसेयावनो जोब्बाय।